खुलुमबाय बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर आं दिनै माजों जागोन लोगोफोर आङो मोननैसो बानायदों बेखौ मा होनना बुंगोन नोंथांमोना नुबानो मिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो, आं बारा बुंबाय थाला ना मा बुङो मादि बानायदों आरो मा दं लोगोआव आं बेखौनो एसे दिन्थिलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, नायलांदो। हामदों, आङो गावनो संदों। नै बेनिफ्राय आरो कारजि, ओमफ्राय नैयाव संख्रि बानलु लाबाय। बानलु रोङाबाबो संनायथ' लोगोफोर, गावनि जानोखौल' आन्थाल' संनाय।
जाखांबाय लोगोफोर दायो माने बे मावजियाबो ओंखाम होनायखौ जालायलायाखै बेदरल'सो नांगौ बिनोबो दा नै बिनि गेजेरावनो लोगोफोर माने बार फैदों आरोना गोसोम खालामदों माने अखा हासिगोन बायदि मोनदों आङो नै एसे बार फैबाय थादों जियानो जा लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला मानो होनबा दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आसा दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ